खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय। मोनसे गोजोनथाव रादाब। बाक्सानि निकासनिफ्राय गोजोननि नोगोर क'क्राझारसिम बड'लेण्ड ट्रेन्सपर्ट सार्भिस बासनि सिबिथाय बेखेवबाय। बाक्सा जिल्लानिफ्राय बड'लेण्डनि उथुमाय एबा गोजोननि नोगोर क'क्राझारसिम दावबायगिरिफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। बिटिआर सरकारनि बड'लेण्ड ट्रेन्सपर्ट सार्भिसेसआ निकासनिफ्राय 127E राजालामा बरबरि बरिमाखा बरमा जानानै माहारियारि राजालामाजों क'क्राझारसिम गोदानै गंसे बास सिबिथाय हगारनो थिरांथा लादों। बे सिबिथायनि गोथार हाबाफारिखौ दिनै फ्लेग अफ खालामनानै बेखेवनानै होयो सेन्ट्रेल सेलेक्शन बर्डनि मासिगिरि डक्टर दीपक कुमार बसुमतारिया। बे सिबिथायनि फ्लेग अफ खालामनायनि उनाव डक्टर दीपक कुमार बसुमतारिया फोरमायो दि बे बास सिबिथायनि गेजेरजों दावबायारिफोरा थोंजों क'क्राझारसिम थांलाय फैलाय खाबुखौ मोनसिगोन। बे बासखौ फुंनि 6 रिंगायाव निकासनिफ्राय हगारना जागोन होननानैबो फोरमायो सेन्ट्रेल सेलेक्शन बर्डनि मासिगिरि डक्टर दीपक कुमार बसुमतारिया। बे बेखेवनाय हाबाफारियाव निकासि ओनसोलनि रायजो राजाफोरजों लोगोसे इउपिपिएल दोलोनि गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लानायखौ नुनो मोन्दों।